गोजोन फुंबिलि दिनै 8 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयारबो खालामनानै होनो हागोन, जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। दैमायाव दुगैनो थांनायनि उनाव गोमानानै दङ सासे बर' लाइमोना। बोरसि दैमायाव दुगैनो थांनानै गोमानानै दं मनज बर' मुंनि सुबुङा। बरपेटा रड थानानि सिङाव थानाय गामारिगुरियाव थानाय बोरसि दैमायाव दुगैनो थांनानै गोमानानै दं 21 बोसोर बैसोनि मनज बर'आ। फोरमायथिनाय बायदिब्ला साथाम लोगोफोरा बोरसि दैमायाव दुगैनो थांनानै दैयाव सानस्रिदोंमोन, नाथाय दै गेजेराव सौहैनायनि उनाव गिदिंबोफिननो हायाखै मनज बर'आ, जायनि थाखाय बिथाङा गोदोदों आरो बिथांखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। एसडीआरएफनि हान्जायाबो बिथांखौ नागिरनायनि हाबाखौ मावदों, नाथाय दासिमबो मोननायनि खौरांखौ मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि मनज बर'आ बाक्सा जिल्लानि उन्दिगिरि ब्लक बारापेटा गामिनि थागिबि। नोंथाङाबो पुलिसनि हेंथा माबाफोर अजद होनो गोनां दं नामा? जुदि दं अब्ला नोंथांनि थाखाय वाट्सएप नाम्बार आरो इमेल एड्रेस फोसावदों। आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGP जिपि सिंआ हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। जुदि पुलिसा केसखौ मोजाङै नायबिजिराखैबा आरो पुलिसा गावनि मावनो गोनां बिबानखौ मोजाङै मावाखैबा आरो बिथांमोनहा गावसोरनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय नोंथाङा बिजिरनाय मोननायाव उन जानो गोनां जादोंब्ला पुलिसनि हेंथायै नोंथाङा अजद होनो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया बिथिंनि सायाव अजद होनांगौ दंबा मिथिहोनो हागोन। बेनि थाखाय वाट्सएप नाम्बार फोसावदों। नाम्बारा 602203490। खेबसे बुंबावनि 602203490। इमेला जाहैबाय dgpassam.publicgrievance@gmail.com आरो dgp.publicgrievance@assampolice.gov.in। मनीषा बर'खौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि देबासिस खाराखौ पुलिसा हमबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सोनाब बंगनिफ्राय हमनो हादों दुथां देबासिस खाराखौ। रायखांनो गोनांदि मनीषा बर'खौ बुथारग्रा गुबै दायनिगिरि देबासिस खाराखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों सनितपुर जिल्ला थेलामारा बरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद आरो निखिल भारत गणतान्त्रिक महिला थेलामारा आन्सलिक कमिटि जयै ओंखारनानै लामायाव सोमावसारदोंमोन। बेनि उनावनो दायनिगिरिखौ सोनाब बंगनिफ्राय हमनो हानायनि खौरांखौ मोननाय जादों। दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों सोरखारखौ सोंखारिनायजों लोगोसे सोरखारनिसिम खावलायहरदोंमोनबो बिथांमोनहा। 72 घन्टा बारलांनायनि उनावबो दायनिगिरिखौ हमनो हायैया लाजिनांथाव आरो पुलिस प्रशासना दायनिगिरिखौ हमनो थाखाय जेरैबायदि गोख्रोङै खामानि मावनांगौमोन बेबायदि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानैबो फोरमायथिदोंमोन बिथांमोनहा। आरो दायनिगिरि देबासिस खारानि बिदाया बजरं दलनि गोख्रों दैदेनगिरि जानायनि थाखाय दायनिगिरिखौ हमनायाव उन जानो हागौ, मानोना दायनिगिरिखौ हमनो थाखाय ओनसोलनि MLA आरो मन्थ्रिफोराबो जेरैबायदि बिबान लानांगौ आरो पुलिस प्रशासनखौ जेरैबायदि बाहायनांगौ बेबायदि बाहायनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानैबो फोरमायथिदोंमोन बिथांमोनहा। आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमाब्ला सोरखार, प्रशासन, MLA आरो मन्थ्रिफोरनि सायाव जेरैबायदि फोथायनाय दंमोन बेबो थानाय नङा होननानै गोख्रों रावजों खुद्रिदोंमोन। आरो 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनो थाखाय दाबि दैखांदोंमोन बिथांमोनहा। बिथांमोननि गोख्रों दाबि दैखांनायनि उनावनो दायनिगिरि देबासिस खाराखौ सोनाब बंगनिफ्राय हमनो हादों। बाक्सानि उदालबारियाव थानाय मसलपुर ब्लक कमिटि BPFनि मावखुलिखौ UPPLनि माखासे सुबुंफोरा बुफाय बुसि खालामनायखौ लानानै BPFनि MLA दुर्गा दास बर'नि फिनजाथाय। बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनफ्रोमबो बियाबाव जि सुबुं सांग्रांथि मेल आरो हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, बेयाव गोबां सुबुंफोरानो बाहागो लाफैदों। BPF दोलोआ 3 बोसोर सोरखाराव गैयामोनब्लाबो BPFनि जथुम्मायाव 2000 सुबुं हांख्राय हरदोंबा 5000निफ्राय 7000सिम सुबुंफोरा बाहागो लाफैदों, जायनि थाखाय बेरेखा दोलोआ साननायाव गोग्लैदों होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जायनाखि थांनाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोखौ रायजो राजाफ्रा एंगारखाबाय, मोन 40 मासिनि मादाव BPF दोलोआ मोन 17 मासियाव देरहासारनो हानानै बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासार जानो हादों आरो जौखोन्दो हिसाबै नायोबा UPPLआ खमसिन मोनदों। बेनिखायनो बिथांमोनहा गिदों आरो बेनो गिबि बेनो जोबथा होननानै सानदों, जायनि थाखाय गुन्दागिरि खालामनायखौ जागायजेनदों होननानै बुंथियो। आरो BTCआव माबा मोनसे गाज्रि थासारि जायोबा बेयो UPPL सोरखारनि दाय जागोन होननानैबो बुंथियो दुर्गा दास बर'आ।
बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि सोलायनायनि मुङाव इउपिपिएल दोलोआ जि खोथा होदोंमोन बेफोर खोथाफोरखौ लाखिनो हायैनि थाखाय गावसिनि गोबां मावथिफोरानो बोराबदों। बिसायख'थिनि सिगां सिगां साफ्रोमबो भट होग्राफोरनो मोनफा मोनफा साख्रि होनो खोथा होदोंमोन आरो देरहासारनाय लोगो लोगो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनो थाखाय खोथा होदोंमोन आरो बेबायदिनो सैथो नङै माखासे खोथा बुंनानै भट लादोंमोन। बेफोरखौनो रायजो राजानि सिगाङाव थांनानै गोसोखांहोफिनदों आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनफ्रोमबो बियाबाव थांनानै सांग्रांथि मेल खुंनायनि अनगायैबो बुथ लेभेलाव थांनानैबो हाग्रामा महिलारिया हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथियो दुर्गा दास बर'आ। लोगोसे बुंथिबावोदि बिपिएफआ सुबुंखान्थिजों आवगायलांदों आरो जाहाथे इउपिपिएल दोलोआबो सुबुंखान्थिजों आवगायलाङो बेनि थाखायबो खावलायहरो दुर्गा दास बर'आ। नाथाय बिथांमोनहा मिथिं खुंनायनि उल्था बुलायनाय आरो गुन्दागिरि खालामनायखौसो नुनो मोन्दों। बेनिखायनो प्रशासनाबो जाहाथे सांग्रां जायो आरो जायफोरा बिपिएफनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामहैदों बिसोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखायबो मुंजों लोगोसे केस होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ। गुदुंनि थाखाय फरायसालिखौ 1 सप्तानि थाखाय बन्द फोसावनो गोनां जाबाय। गुदुं दुंखावनायनि थाखाय सोनाब बंग'आव 1 सप्तानि थाखाय फरायसालिखौ बन्द फोसावनो गोनां जाबाय। अट'नमास स्टेट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एडेड एबा प्राइभेट इउनिभार्सिटिफोरनि सिङाव थानाय गासै कलेजफोरा 1 सप्तानि थाखाय नङाबा गोदान बिथोन ओंखारजासिम बन्द थागोन। खालि दार्जिलिं आरो केलेम्पुं जिल्लानि हाजो ओनसोलफोराव फरायसालिफोरा बन्द थानाय नङा मानोना बैफोर ओनसोला गुसु ओनसोल। बोथोर बिगियानाबो फोसावनाय बायदिब्ला सोनाब बंग, उडिशा, अन्ध्र प्रदेश, बिहार आरो महाराष्ट्र बेफोर रायजोफोराव गोबां गुदुं जागोन जायनि थाखाय बोथोर बिगियानाबो माखासे ओनसोलफोराव अरेन्ज एलार्ट फोसावदों। मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला मैयानि सानाव भारतनि मादाव उडिशायावनो बांसिनै गुदुंमोन 43.5 डिग्री सेल्सियासमोन। बेनि उनाव महाराष्ट्र जायनि दुंनाया 43.2 डिग्री सेल्सियासमोन। सोनाब बंग'नि अनगायैबो त्रिपुरायावबो गासैबो सोरखारि फरायसालिफोरखौ गुदुंनि थाखाय बन्द फोसावबाय रायजो सोरखारा। दिनै अदेबानि 18 एप्रिलनिफ्राय 23 एप्रिलसिम गासैबो फरायसालियानो बन्द थागोन मानोना दासान्दि त्रिपुरायाव 36 डिग्री सेल्सियास जायनि थाखाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। फुजायाव होनाय प्रसाद जानानै सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों आरो सा 55नि गोबाङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। तामुलपुर महकुमानि इक्राबिल गामियाव जादों बे जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला गपाल सोरखार मुंनि सुबुङा गणेश फुजा होदोंमोन जेराव प्रसाद आरो खिचड़ी जानाय होदोंमोन। बेखौ जानानैनो सा 55नि गोबाङा खिनाय, गोबानाय, उदै सानाय बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जादों जायनि थाखाय बिथांमोनखौ नागरिजुलि मडेल हस्पिटालाव थिसननो गोनां जादों आरो बिथांमोननि अनगायैबो 10 बोसोर बैसोनि ज्योतिका नम दासखौ सस्ति हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन जेराव बिथाङा थैनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोरा प्रसाद जादोंमोन बिथांमोननि देहायानो बांसिनै गाज्रि जादों। दासान्दि बांद्राय दुंखावनाया सुबुंफोरखौ गोजोनै थानो हायै बायदि खालामदों। सानफ्रोमबो थिं थिं सान्दुंनि दुंखावनायजों दुंनाया सानफा एफा बांनो हमदों। आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोफोरावबो दुंखावनाया बारा जादों जायनि थाखाय गुदुं दुंनायजों महाराष्ट्रआवनो 11नि जिउ खहा जादों। महाराष्ट्रनि नेभि मुम्बाइआव खुंजानाय महाराष्ट्र भूषण एवार्ड सेरेमनियाव बाहागो लानाय 11 सुबुंफोरा गुदुंनि थाखाय जिउ खहा जानो गोनां जादों आरो सा 120नि गोबांनि देहाया गाज्रि जादों जायनि थाखाय सा 50नि गोबांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। 11 थैनायनि मादाव 7 आइजोफोरमोन आरो बांसिनानो बैसो गोनां सुबुंफोरमोन। महाराष्ट्रनि नेभि मुम्बाइआव खुंजानाय बान्था राननाय हाबाफारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन जेराव 1 लाख 2 लाख नङा गोबां लाख लाख सुबुंफोरा थुबुर जादोंमोन जेराव बैसो जानाय गोबां सुबुंफोरबो दंमोन नाथाय मिथिङाव बाहागो लानाय सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गोजौआव स्क्रिन खोंनाय गैयामोन जायनि थाखाय सान्दुंनि दुंनाया थोंजोङै सुबुंफोरनि सायाव गोग्लैदों आरो बे मिथिङा फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम 5 घन्टा जादोंमोन जायनाखि बे समाव नेभि मुम्बाइआव गुदुङा 38 डिग्री सेल्सियासमोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सुबुंफोराबो साननैसोनिफ्रायनो बे फोथाराव थाफैखादोंमोन जेराव जानाय लोंनायजों लोगोसे थानायनि थाखाय मोजां राहा गैयामोन। बेफोरनि थाखायनो आरो हाबाफारिखौ खुंफुं आफादा मोजाङै सामलायनो थाखायनो 11आ थैनो गोनां जादों। रिपर्टआव मोनबावनाय बायदिब्ला थैनायनि सुबुं अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ मानोना जायफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं बिथांमोननि मादाव माखासेया गोब्राबथार थासारियाव दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुदुंनि थाखाय जिउ खोमानांनाय 11नि नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिया फोसावबाय।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों